सुखु दुखु जोंनि जिबननि मोनसे पार्ट बयनिबो जिबनाव सुखुबो फैयो बा गेजेर गेजेर दुखुबो फैयो बे मोनसे जोंनि जिबननि अंख मोनसे रावबो इदि मानसि गैया जे सारा जिबन बे खुसियैनो दोङो बयनिबो जिबनाव एसेबाबो दुखु मब्लाबा सुखु मिनिनाय बिदि थाखायो आंनि भिडिअखौ हयथ' नोंथांमोना दाननानै बेलेग भिडिअबो नायनो हागोन दा मानोना आं सैथो बाथ्रा बुङो आङो फाल्तु बाथ्रा नोंथांमोनजों जेब्लाबो भिडिअआव शेयार खालामा बिनिखायनो गोबां मानसिया मा फाल्तु भिडिअ होबाथाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनो मिनिनो मोजां मोनो नाथाय आङो बेबायदि भिडिअ आङो दिनैसिम बानायफेराखै आरो जिबनावबो बानाया आरो बिनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोना स्किप खालामलां खोथा गैया मानोना उनाव आंखो बिदि भिडिअ आंनि भिडिअ नायनानै गाज्रि कमेन्ट्स नोंथांमोना हरनाङा गोबाङानो आंखो मोजां कमेन्ट्स हरो नाथाय किसुमान दं माने गाज्रि कमेन्ट्स हरो बे कमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना हरनाङा जुदि आंनि भिडिअआ मोजां नङाबाथाय नोंथांमोना नायनाङा थिग दं दानिया आं खोन्थानोसै नोंथांमोननो जोंनि दुखु सुखुआ मोनसे जिबननि अंख नाथाय जोङो मा खालामो जोंनि न'खरनि प्रब्लेम बा निजेनि प्रब्लेम्सखौ जोङो मालायनि सिगाङाव खोन्थाथिङो बा मालायनि सिगाङाव जोङो राहा नागिरो खोन्थानानै जे आंहा ओरै प्रब्लेम जादों आंखौ एसे हेल्प खालाम बा मदद खालाम बेबायदि नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना मिथिना लाखा जिबनाव नोंथांनाव जा प्रब्लेम जादों बे प्रब्लेमनिफ्राय 70% सुबुंहा नोंथांनि प्रब्लेमजों जेबो माने बेहा अननाय फैया बे फारसेथिं खोनागोन आरो बे फारसेथिं दिहुनना हरगोन आरो 30% मानसिया नोंथाङा दि प्रब्लेमाव गोलैना दोङो ना बिनि थाखाय बे गोसो सिङाव मिनिगोन मोजाङानो जादों इदि प्रब्लेमाव गोलैनांगोन होननानै बेनिखायनो जिबनाव निजेनि प्रब्लेमखौ रावनिबो सिगाङाव खोन्थानाङा आरो मालायनि भरसायाव जाय मानसिया थायोना जे आमखाया आंखौ हेफाजाब होगोन बा आमखाया आंखौ सहाय खालामगोन हेल्प खालामगोन बे बाथ्राखौ जाय बांसिन भाबियोना बे बांसिन दुखु मोनो मानोना बिनि प्रब्लेमनि समाव जायखौ आसा खालामदोंमोन ना बे मानसियानो बांसिन माने आसानिफ्राय माने हेफाजाब होनो नागारना होयो बे माने हेफाजाब होआ नोंथांखौ हेल्प खालामा आरो बेयाव जोङो बांसिन दुखु मोनो मानोना जोङो सब समावनो दुखु फैबा जोङो सोरखौबा नङा सोरखौबा जोङो आसा खालामो जोंहा न'आव हमना ला फैसानि प्रब्लेम दा सोरनिबा सिगाङाव जोङो खोन्थानांगोन खोन्थायाबाथ' रावबो मिथियाना खिन्थु जोङो सोरनो खोन्थायो जायनि सायाव जोङो आसा खालामो जे बे मानसिनि खोन्थाबाथाय बे मानसिया जोंखौ हेल्प खालामगोन नाथाय बै मानसिया जेब्ला हेल्प खालामाना होमबासो नोंथाङा बांसिन माने दुखु मोनो बेनिखायनो जेसां हागौ जिबनाव थांना थासान्दि निजेनि प्रब्लेमखौ निजेनो सल्भ खालामनो सिखाय निजेनो सल्भ खालामनो नाजा मानोना गुबुननि सायाव आसा खालामबा नोंथाङा आरो बांसिन गेदेर प्रब्लेमावसो गोलैफिननो हागोन मानोना नोंथाङा फिसा प्रब्लेम फैनायाव नोंथाङा आसा खालामना थाबाय सासे मानसिनि सायाव नाथाय बे मानसियानो नोंथांखौ धोखा होनो हाबाय गतिके नोंथाङा आरो गेदेर प्रब्लेमावसो गोलैफिननो लागा जायो बेनिखायनो मालायनि सायाव जेब्लाबो भरोसा खालामनाङा आरो जोंनि जिबनाव आसलते दुखु मानो फैयो बयनिबो जिबनाव दुखु फैथारोआनो बे जोङो माब्लाबा जों ओरैबायसा सानोना जेब्ला माने गेदेर प्रब्लेमाव गोलैयो जोङो सानोदि आंखौल' भगबाना नागिरना मोनदों नामा इसोरा आंखौल' नुदों नामा इमान गेदेर प्रब्लेम आं भगबानाबो बै बायसा मानसिनोसो प्रब्लेम होयो जाय मानसिया प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानाय बेनाव शक्ति थायो क्षमता थायो बेनाव एनार्जि थायो बेबायसा दिमाग थायो दा सासे दुर्बल मानसिनो जुदि इसोरा इमान गेदेर प्रब्लेम होना होयोबा बे मानसिया मा खालामगोन सुइसाइड खालामनो थैलांगोन बेनिखायनो भगबानाबो इसोराबो जोंखौ नायनानैसो प्रब्लेमाव खोलैयो सोर बांसिन प्रब्लेमाव माने सह्य खालामनो हागोन आरो प्रब्लेमाव गोलैबासो जोङो मा जायो जोंनि माइन्डआना आपग्रेड जालांबाय थायो जोङो मिथिलाङो जाय मानसिया प्रब्लेम गैया बे मानसिया जिबनाव मा जीवन जाखो बिलाय प्रब्लेमानो गैयाबालाय
बयनिबो जिबनाव प्रब्लेम थाखायोआनो आरो बेखौ माबोरै सल्भ खालामनांगो बेसो मोनसे मानसिनि माने बुद्धि बा गियान माबोरै प्रब्लेमनिफ्राय मानसिया गलांनो हागो सोरबा सोरबा माने खोब मोजां टेकनिक बाहायो प्रब्लेमनिफ्राय गलांनो थाखाय आरो सोरबा सोरबा बे प्रब्लेमावनो मोनसे प्रब्लेमनिफ्राय मोननै मोनथाम प्रब्लेम जालांबाय थायो बे माने बिया सल्भ खालामनो हानाय माने क्षमताया एसे खम थायो आरो बिनिखायनो किसुमान मानसिया प्रब्लेमाव थायोबाबो माने मिथिना मोना जे बिसाबो प्रब्लेम दङ होननानै बिसाबो दुखु खैफोद दङ होननानै नाथाय किसुमान मानसिखौ एसे फिसा फेनला दुखु खैफोद फैबानो बे मानसिया मा एकदम गामि गंसे खोन्थाथिंगोन बयनिबो सिगाङाव जोंहा ओरै थोरै जादों ओरै थोरै इनि उनाव मा जायो गामिनि मानसिफोरा नोंथांखौ मिनिगोनसो मानोना आं सिगांनो बुंदो 70% सुबुं हारिया नोंथांनि प्रब्लेमजों जेबो लेना देना गैया बे एखिजा खोनागोन एखिजा दिहुननो हागोन आरो 30% सुबुङा नोंथाङा जि प्रब्लेमाव गोलैना दङ बिनि थाखाय मिनिगोन गतिके बिनि थाखायनो जेब्लाबो निजेनि प्रब्लेमखौ मालायनि सिगाङाव खोन्थाथिंनाङा आरो मालायजों बेफोरखौ पार्सनेल नखरनि बाथ्रा बा निजेनि प्रब्लेमनि बाथ्रा जेब्लाबो शेयार खालामनाङा हागौमानि निजेनो सल्भ खालामनो नाजा भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम नोंथांमोना लोगोसे आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबा चेनेलखौ सिङाव थानाय साबस्क्राइब बटनखौ क्लिक खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।